लामछगु चिनिहा टिभि नायटंनाय खापानि ताहकनाय बुक संरक्षण दिनै शुक्रबारनि सालाव बेलानो वालमा सिंसा मांप्लि कासाय फायका चिनिहा टिभिनि मांप्लिओ कक्टमांखा करबुक साब डिभिजन बाय खबजाक पाटिसरी एडिसि विलेजनि लामप्रा बाजाराव तंगै खरकसा टिप्रासा ताकुक सर्व चौधरी त्रिपुरा मुंगै बनि मोबाइल रिपेयारिंग दुकाननि 30,000 नि हाय रांमारिनि मानै खगै तलां थांका जे मानै तलां मानैनो तलांगै थांका जे मानै तलां माया जारनो आबनो नष्ट खलाय कलां थांका हनै दिनै कक्टमानि बिसिंति साइमानमानि सराय खेना फियाबा नायनादि चिनिहा टिभिनि मांप्लितै तांगै तंकसं तंनाय लुकुरकबो तंनानि गिरि जागै तंगौ हाके खेबा वानालाय तंगौ तांगै मोहायके कमना नांखाना बायरेनि सिमिन हायकबा फाटारनि सिमिन हा खुरै बिसिंगो हाबैनाय गोबांमा मबाइल सोनामजानाय मानै र खगितलां थांमानि मांप्लि सराय गासाय फायका चिनिहा टिभिनि मांप्लिओ एबा ताबुसु जरा खरकसा फानो सिकक रमजाक याखु कामी आमचायो लुकुरक तंगै तंनाय हेकेबा पंकसं तंनाय लुकुरक बेलायनो वाना लायजाक हेकेबा किरि लायजाक मानै खुनै पारा कानानि कमाओ हनै हेकेबा दुकाननि मानै खनै रक कमाओ हनै आबनो बेलायनो आमचायनि मकल्लो हेकेबा बखावो वाना लायजाक किरि लायजाक ओंगै तंगु नायनायदि चिनिहा टिभिनि मांप्लितै।